हेलो लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ससे खालामनो बयबो मोजाङैनो दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, मैया जोङो बोरायनि स्कुलाव दसे थांदोंमोन आरोना। मैयाथ' टिचार्स डेमोन। ओमफ्राय मैया आं मोसानायखौ एसे लादोंमोन आरोना। ओमफ्राय गानफोरानो सब कपिराइट दंजोबो आरोना। आं गानखौ होनो हानाय नङा आरोना। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय। ओमफ्राय बोथोराथ' ओरैबायदि गरमखामोन लोगोफोर। दायो नायलांबाय थादो लोगोफोर। आं गानखौ होनो हानाय नङा दे लोगोफोर, कपिराइट फैयो नालाय गाना, बेखायनो होनो हानाय नङा आरोना। Many thanks to this wonderful performance. Now I like to call Ziyadani group dance to come on the stage for a group dance. And I also request this. For a group dance performance. Of Gwjwnti মানে টিচাৰৰ যোনটো ৰল, টিচাৰৰ যিটো পজিশ্যন, this cannot be compared to other profession in some extent. মানে কিছুমান দেশত আমি টিচাৰৰ পজিশ্যনটো ইমান মানে হাই, তাক বেলেগৰ লগত, বেলেগ প্ৰফেশ্যনৰ লগত আমি তুলনা কৰিব নোৱাৰোঁ। কবিৰ দাস এজন কবি আছিল, কবিৰ দাস বুলি। बेंखन जाजोब्बाय नै सिख्लाफोरजों। नैबे गानाव कपिराइट गैया आरोना, आं दायो बेखौ होनाय जासिगोन।
Many thanks to this amazing performance. Now I like to call Cedar Dance Group to come on the লোৱানাই আপোনালোকক ঠাইনি হাললৈ যোৱাৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ। The students, those who have not taken lunch, they are kindly requested to go to the dining hall for taking lunch. The students
who have not taken lunch yet, they are kindly requested to go to the dining hall for taking. मालाय गिन्द्राना गिफ्टफोरा टिचार्स डेनि गिफ्ट नै जोंहा बिमा फिसा ओमफ्राय नायबाय आरोना ओमफ्राय बिहा बिबारखौ लानानै मा होनदोंमोन खोनासंलाय न' दे मा होनामोनलाय नों दहाय बिबारखौ लानानै बावबाय